गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनै आं बे फेरे फुंजानि समाव माखासे गारबोनाय समफोरखौ गेदेरमा रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि गासै बर' हारिनि गेजेराव आं फोरमायनो थाखाय दिनै फेरे फुंजानि भिडिअखौ लाबोदों। जेरैबायदि मालाबा जों जानाय लोंनाय, सोरबाया आर्मि पुलिसजों होसोजानाय जाय रायजो राजाफोरनि मेगनाव जाय बिथांमोना नुदों, बेबायदि समखौ मालाबा थाखि थुखि लोगो मोनोब्ला गामिनि रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा मालाबा समाव लोगो मोनफ्लाङोबा सोङो। बेबायदि समाव माखासे गारबोनाय जाथायफोरनि सायाव सावरायलायनाय जायो। गोसो गोरबोआव आंनावल' नङा, गुबुन गुबुन दैदेनगिरि, गुबुन गुबुन सिनियर जुनियर बुंस'हायै, बुंबाबो बुंनानै गोसोखाङोब्ला थैफ्रा बिखाफ्रा दोरफो दोरफो गोसोआव खामलियो। बेबायदि माखासे जाथायफोरखौ रावबो, सोरबा आंनि सिनियर, सोरबा जुनियर, जिखुनु जाया सोरबा दैदेनगिरि, माखासे मोगा मोगि जाबोनाय, जेरैबायदि गावनि आगोमा जिउखौ बर' बिमानि थैजों जोनोम मोननायनि उनाव जेब्ला NDP आफादाव थांनायनि उनाव सोरबाया बुंनानै फोजोबनो हायै माखासे जाथायनि सायाव दंसै। नाथाय आंनि जेरैबायदि बुंनो माखासे आं लानाय रावफ्रा हयथ' सोरनिबा जिउ जारिमिनाव गोरोबनोबो हागौ, सोरनिबा जिउ जारिमिनाव गोरोबाबो जानो हागौ। बेबायदि समाव सोरबाया खस्थ' मोनदोंबो जानो हागौ, सोरबाया खस्थ' मोनाखैबो जानो हागौ। अनेक सोरबाया आलो गोजोनै आफादाव खामानि मावबोनायबो दं। सोरबाया बुंनानै बुंनो हायि बायदि माखासे जाथायनि सायाव, जेरैबायदि खैफोद आफोद, गावनि जिउखौनो गोदानै मोनफिननाय बायदि माखासे जायफोर साफा सानै बुङोब्ला खमद्राय जागोन। ओरैबायदि जायफोर बै समनि सिनियर जुनियर गासैबो NDPनि जायफोर बिथांमोना ओरैबायदि खस्थ' मोननाय, सोरबाया आथिङाव नांजानाय, सोरबाया मोदोमाव नांजानाय, सोरबाया जिखुनु जाया मोदोमफ्राव, सोरबाया मेगनफ्राव, सोरबाया खोमाफ्राव, सोरबाया आथिं आखायाव, बेबायदिनो बर'फोरनि जिउ जारिमिनाव जायफोर हाथियार हमनानै सोमावसारबोनाय, आबसुनिफ्राय लानानै, बेलटिनिफ्राय लानानै, NDPनिफ्राय लानानै, NLFनिफ्राय लानानै जों बुंनांगोन। बेबायदि समखौ जेरै फोरमायोब्ला हयथ' रायजो राजाफ्रा फोथायनाय नङा। गोजां बोथोर फैयोब्ला गोसो गोरबोआव गोसोखांनाय, मालाबा गोसोखाङोब्ला गोजांस्रिउ मोनो। मालाबा अखा हानाय सम जायोब्ला गोसोखाङोबा गोसो गोरबोआव ओरैबायदि गोजांस्रिउनाय गोसो गोरबोआव फैयो। मालाबा जेरैबायदि आर्मि पुलिसजों होसोजानाय, मालाबा समाव जेरैबायदि गावै होसोजानाय, बेबायदि जाथायफोरखौ गोसोखाङोब्ला माबायदि खोथाजों, माबायदि गोसो गोरबोजों गावनि गोसोआव जेरै सिमां मोगथां बाथ्रा होननानै बुङो। हमग्रा जायफोर बै समनि जेरैबायदि आर्मि पुलिसजों होसोजानानै, सोरबाया मोदोमाव गुलि नांजानानै, सोरबाया बुख्रुब सुख्रुब खालायजानानै, सोरबाया जेरैबायदि हिन्दी फिल्माव खागदावनानै जेरैबायदि बुयो, थिग बेबायदि बुख्रुब सुख्रुब खालायनानै जेरैबायदि मेगन खुगा खाथेनानै माखासे खुगायाव दै लोसोमनाय, मालाबा समाव लाइनजों शट खालामनाय, मालाबा समाव बेबायदि माखासे बानलु सिब्र'जों माखासे मोदोमाव फुनलानाय, दैयाव थब्ल'नो होनाय, गन्थङाव दै लुनाय, मोनफ्रोमबो बर' जोहोलावजोफ्रा बेबायदि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बर'नि जारिमिनखौ सोमावसारनो माखासे आगान सुरनायाव जोबथा खस्थ' मोननो गोनां जादों। बेबायदि माखासे बर'फोरनि गेजेराव नागिरनो थाङोब्ला हाजार जन मोनगोन। नाथाय जोंनि बर' लिडारफोरनि नोजोराव बर' साफा सानै माखासे जोंनि बर'नि गेजेरावनो बुंग्रा दं, नोंथाङा बेसेबां खस्थ' मोनदों, आं बांसिन मोनदों। बेबायदि बुंग्रा जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव दं। नाथाय आलादा सोरबाया जेरै हिन्दी फिल्माव आथिंखौ खानानै
खर'खौ गाहायाव बेबायदि बुजानायबो दं। आंनि मेगनावनो आंनि लोगोआ हरसे थोलो जेरैबायदि हिन्दी फिल्मावसो जों नुदोंमोन। जेब्ला इंलिश फिल्म नायोब्ला गुबुन गुबुन देशनि जों नुदोंमोन आर्मि पुलिसजों खागदावनानै आथिङा हायाव नाङा। आंनि लोगोखौनो आंनि मेगनाव आं देग देग नुदों। जेब्ला आं सानबाय आंनि लोगोखौनो बेबायदि खालामदोंब्ला आंनि बे लोगोआ जाहैबाय आंनि जुनियर। आंनि गोसोआव फैबाय आंनि जुनियरखौनो बेबायदि खालायदोंबा आंथ' आंनि लोगोनि आं एसे सिनियर। आरो माखासे आंहा सिनियर हिसाबै आंहा गोसोआव सानबाय आंखौथ' बांसिनै जेरैबायदि आंनि लोगोखौ बेबायदि खस्थ' होदों आरो आंखौथ' बे सिनियर हिसाबै आंखौ खस्थ' खालायसिनगोन होननानै जेरै बेखौ खस्थ' होदों गोसोआव सानैनो हरफा थोलो बा हरसे थोलो गोसोआव बुनायनिफ्राय गावनायनिफ्राय साननायासो खस्थ'सिन। अखानायै फुङाव बे आंनि लोगोखौ जेब्ला खावदावनानै जेरैबायदि बुनानै मोदोम गंसे जायगा गैया। आंनि मेगनावनो आंनि लोगोखौ बेबायदि खालामदों। बिनि उनाव बे लोगोखौ आं जेरैबायदि लखब सिङावनो माखासे आखाइ गोजा जुमुदैजों मालिस खालायनो गोनां जादों। बिनि उनाव आरो साननैसोनि उनाव आंखौ जेरैबायदि बुनायनि उनाव आंखौ बेबायदि खागदावासै। बेफोरबायदि माखासे जाथायखौ जुदि फोरमायोबा हयथ' रायजो राजाफ्रा मालाबाबो फोथायनाय नङा। जोंनि सिनियर जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि माखासे जों खस्थ' मोनबोनायखौ जों फोरमायोबा हयथ' बिसास खालायनाय नङा रायजो राजाफ्रा। बेबायदि सोरबाया अनेक बुख्रुब सुख्रुब खालायनानै अनेक मानसिफ्रा आरो आं सासे जोंनि सिनियर माखासे समनि जोंनिफ्राय बांसिन सिनियरसिन सासे रायजो राजाफ्रा फोथायनाय नङा। सासे उकिल हिन्जावा जोंनि सिनियर बे बिथांखौ जेब्ला हमजादों बे समाव जेरै आर्मि पुलिसा बुख्रुब सुख्रुब खालायनानै बै समाव जेब्ला एनडिएफबिनि मानसिफ्रा बांसिनै लेखा गोरोंफोर दंमोन बेबायदि समाव माखासे गोरों जायफोर दैदेनगिरिफ्रा जेब्ला आर्मि पुलिसा बुयो जेब्ला इंलिसजों माखासे कुइसनखौ होयोमोन बेबायदि समाव माखासे इंलिसनि बुंनो रोंबानो इंलिसनि माखासे खोथाखौ जुदि सावरायनो रोंबानो इंलिसजों माखासे खोथा बुंनो रोंबानो गोरों होननानै गनायोमोन आरो गोरोंखाबो। बेबायदि समाव सासे एनडिएफबिनि सिनियर बे बिथाङा जेब्ला बुख्रुब सुख्रुब खालायनानै लखबाव दं बेबायदि समाव सासे उकिल हिन्जावा जेरैबायदि बुख्रुब सुख्रुब खालायनानै गावनि हारिनि बा हारिखौ अनसायनाय बा हारिनि थाखाय बेबायदि माखासे गोरों मानसिया जिबायदि एनडिएफबि आफादाव थानानै सेक्रिफाइस खालायदों बिनि एसेबां बुख्रुब सुख्रुब खालायजानायाव खोथा फंसेबो जेरै इनिसियानफोरनि नागाफोरनि माखासे बिथांमोननि खोथाखौ जों जेब्ला खोनादोंमोन बिथांमोननि बायदि खस्थ' होसेयावबो फंसेबो खोथाया ओरै जायैनि थाखाय जेरैबायदि गावनि गोसोखौ हारिनि थाखाय थि लानायनि थाखाय सासे उकिल हिन्जावा एनडिएफबिनि सेंग्राखौ बायख'नानै हाबाबो लानाय दं। बेफोरखौ जेरै साननो गोनां एनडिएफबिनि सिनियरफ्रा एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा बेबायदि एनडिएफबिनि केडारफोरखौबो साननो गोनां। आं दहाय एसे सिगाङाव बुंदोंमोन जेरैबायदि इनिसियाननि मानसिफ्रा नागाफ्रा आर्मि पुलिसफ्रा जेसेबां बुवा मानो जिमान मारिलेও মই একটাই কথা কম जिमान मारिलेও মই नागा मानो बेबायदि माखासे इनिसियानफ्रा आर्मि पुलिसफोरनि सासन होनायाव खोथा बुङो। बेबायदि समाव एनडिएफबिनि बै समनि दैदेनगिरिफ्रा बेबायदि बुख्रुब सुख्रुब खालायजासेयावबो सासे जोंनि सिनियर बिथांनि नामखौ आं बुंला जेरैबायदि बे लखबाव बुख्रुब सुख्रुब खालायनानै फंसेबो हारिनि अनगायै जेबो खोथा बुङासै। बेबायदि इंलिसजों माखासे उत्तर होफिननायाव सोरबा पुलिस आर्मिया बिथांनि जिबायदि बुंनाय इंलिसनि बेबायदि उत्तर होनो हायियाव एनडिएफबियाव एसेबां गोरों दं होननानै बे उकिल हिन्जावा बे एनडिएफबि सेंग्राखौ
ओमफ्राय बायख'नानै बे एनडिएफबिनि सासे बिथांखौ हाबा लानाय बेबायदिबो माखासे जारिमिन दं। लोगोसे आं जोबथारनायाव बे फंसे बाथ्राखौ बुंबावो, जेरैबायदि गोजां बोथोर फैयोब्ला बा गोजां बोथोर हाबनाय लोगो लोगो आंनि गोसोआवबो आं गारबोनाय समखौ आं गोसोखांदों। बेखौनो आं फोरमायो गुसुङै, जेरैबायदि बै समनि लामा थाबायनायफोरखौ गोसोखाङोबा मालाबा गाबनो ओंखारो, मालाबा ओरैबायदि गोसोआव जेरै सोरबा आर्मि पुलिसा बुनाय बायदि गोसोआव मोनो। आं बेखौनो बुंगोन गुसुङै आरो खनसेबाव, जेरैबायदि बरपेटानिफ्राय थाबायोबा बरपेटानि गोजौआव नामलांनिफ्राय ओरैहाय फैयोबा खावैपानियाव मोनसे केम्प दंमोन। बे खावैपानिनि गाहायाव ओरै दावरायजार हाग्राजों थाबायनानै थबस्र' थांबानो खावैपानि भुटाननि टाउन मोनो। अब्ला बे दावरायजार एलेकानिफ्राय बे बरपेटा सिमलासिम थाबायलाङोबा सानसेनि लामा, बा जिखुनु जाया साइकेलजों थांबाबो सानसेनि लामा। बेबायदि समाव जेरै एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफ्रा सोरबाया सप्तासे थाबायो, सोरबा दैदेनगिरिया बेसेबांबा बिथोरजों थांनानै 15 दिन, मास मोनसे, सप्ता मोनसे बेबायदि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि जेब्ला लामा थाबायनाय, बिथांमोननि सोरनिबा आन्दाराव थांनो मोनोब्ला सोरबाया बेसेबांबा लामा गोलावजों थाबायगोन, सोरबाया गुसुं लामाजों थाबायगोन, बेबायदि माखासे थाबायनो गोनां जायो। थाबायनायजों लोगोसे गोजां बोथोरनि समाव आं फोरमायो, थाबायनायजों लोगोसे गोजां बोथोर समाव माबायदि जायो, माबायदि जगार लानानै थाबायनो गोनां जायो। सानसेयाव जुदि गिलासनै जायोब्ला, फुङाव गिलाससे, मोनाबिलियाव गिलाससे, अब्ला नों 10 दिन लामा थाबायोबा 10 दिनाव गिलास मोनबैसे नों बानांगोन। लोगोसे नों आलु लानांगोन, दालि एसे लानांगोन, आरो बे पेप्सि बथला, जेरैबायदि पेप्सि बथलाव नों गोदौनाय दैखौ सोनानै बा गुसु खालायनानै लानांगोन। अबेबा नों दै गाङोब्ला लामा सामानि दैखौ मोनलोङा। बेबायदि समाव नोङो माइरंबो थाबाय, जाग्रा मुवा थाबाय, गावनि जाग्रा मुवा बे गासिबो गावनि मोदोमाव थानांगोन। लोगोसे नों कम्बल थाबाय, त्रिपाल गांसे थाबाय, फिसा बनानै उन्दुनो बेडशीट थाबाय। अब्ला नों गोजां बोथोराव कम्बल गांनै लानांगौब्ला नोंनि बेगा बेसे गिदिर जागोन। नोंनि माखासे लंपेन्ट गस्ला थागोन, नोंनि माखासे जुथा गानदोंबा नोंनि सेन्देल थागोन, आरो सेन्देल गानदोंबा जुथा थागोन बेगाव। बेबायदि माखासे मोनफ्रोमबो बुस्थुआ थाजोबो। मुस्रि थागोन, बेडशीट थागोन, गावनि गामसा थागोन। अब्ला नों माबायदि बिखुङाव थफ्ला लानानै आरो आखाइयाव गावग्रा मुवा लानानै, आरो माखासे गावग्रा मुवाजों माखासे मोदोमाव बेरग्रा मुवा थायो, बेबायदि समाव मोदोमाव बेसेबां अजन जायो, बेफोरबायदिखौ फोरमायनानै फोरमायजोबनो हानाय नङा। बेबायदि समखौ जेरैबायदि बांसिन सिनियरफोर दं, खस्थ' खालायबोनाय दं। सोरबा एनडिएफबिनि केडाराल' खस्थ' खालायाखै, रायजो राजाफ्राबो एनडिएफबिनि, बिथांमोनजों जिखुनु जाया सोरबा दैदेनगिरि, सोरबा सिनियर जेरैबायदि रायजो राजाफ्राबो खस्थ' खालायफादों। बेबायदि समाव दिनै हांमा सुरै गोसोखांनोल' गोनां जादों। बेबायदि खस्थ' खालायनायनि माखासे जेरैबायदि रायजो राजा, सोरबा सिनियर जुनियर बेबायदि हांमा सुरै दिनैनि समाव गोसोखांनोल' माखासे जारिमिन जानानै थाबाय होननानै आं रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायो। आरो आंनि फोरमायनायाव सोरनिबा जिउ जारिमिनाव गोरोन्थिफोर जादोंब्ला, सोरनिबा माखासे जारिमिनजों गोरोबदोंब्ला, जिखुनु जाया सोरनिबा जारिमिनाव आंनि बुंथावै खोथाफ्रा जुदि बुंफ्लांनाय जादोंबा, आं बयनावबो एनडिएफबिनि सिनियर जुनियर गेदेरमा रायजो राजा, आंनि चेनेलनि नायगिरि बयनिसिमबो आं बेबायदिनो सम भिडिअखौ लाबोबाय थागोन। नैबे 22नि उनाव आं सोरबा दैदेनगिरिफोरखौ गुबुन माखासे बिथांमोनखौ आंनि चेनेलाव रायनाय नुनाय नङा। आं बै समनि माखासे गारबोनाय जारिमिनफोरखौ, सोरबा बिथांमोननि जारिमिनफोरखौ आं रोखा एसे एनैबाबो 2-3 मिनिटबाबो आं खिथालांगोन। आरो जायफोर बिथांमोना सिनियर जुनियर खस्थ' खालायबोदों, बिथांमोनजों आं मोगा-मोगि लानो थाखाय 22नि उनाव आं रेडि जानानै आङो दंसै। गले आं बुङो, सोरनिबा जिउ जारिमिनाव, सोरनिबा जारिमिनाव जुदि खिथाथावै आरो सोरनिबा जारिमिनाव
आं अबेबा खोथाखौ जुदि गोरोबदोंबा आरो गोरोन्थिफोर जादोंब्ला जिखुनु जाया अबेबा खोथाखौ बुंनाङै खोथाखौ जुदि आं बुंफ्लांदोंब्ला साफ्रोमबो बिनि सिनियर जुनियर दैदेनगिरि गेदेरमा रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि बयनिसिमबो आं निमाहा बिनानै आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै। रायजो राजाफोरनि खाथियाव आं बेखिनिखौनो आं भिडिअखौ लाना फैदोंमोन। सानफ्रामबो आं बेबायदिनो ससे गारबोनाय समफोरखौ आं सुरु खालायनो थाखाय आरो जायफोर माखासे गुलि नांजानाय जायफोर सिनियर जुनियर बिथांमोननि साखाथि फाखाथि थांनानै आं भिडिअ खालायनायखौ एबारनिफ्राय 22नि उनाव आं लाबोगोन। सोरबा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ आसि थुथाब आं बुंनायनिफ्राय जानगाराव थानाय जासिगोन। माखासे गारबोनाय समफोरनि बांसिनै आंनि बे चेनेलाव खोनानो मोनगोन, जाहाथे सोरबाफोर आंनि चेनेलाव गावनि जारिमिनखौ फोरमायनो सोरबाया फोरमायहरोब्ला आंनि बे मबाइल नाम्बार होनायाव WhatsAppनि गेजेरजों माखासे लिरनानै नङाबा भइस रेकर्डजों जिखुनु जाया सोरनिबा मबाइलजों भिडिअ खालामनानै जाहाथे हरोब्ला आं होनाय जागोन। बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामो। गोजोन्थों।